नैबेयाव दायो जोङो बिशाल मार्केटाव सफैबाय। नैबे ट्रायल रुम रानिया बेयाव माबा लानो नागिरदों। लादो बबेखौ जोङो दिनै बुधबार नालाय बाजाराव फैदोंमोन आरो बेजोंनो लोगोसे जोङो बिशाल मार्केटावहा हाबफैबाय। स' ओरैबायदि गरम आरो बेयावहा थान्दा जाबाय। दायो जोङो नैबे गथ'फोरनि माबायावहा फैदों। नायलांबाय थादो लोगोफोर। सासेया सेन्देल नायलायदों। दा जोङो 2 फ्ल'र में टावेल नायदों दायो। ट्रलि बेगफोरा नै माबायदि प्राइस नायनोबा ओरैबायदि मोजां दोङो। नायनोबा लोगोफोर नै बिशाल मार्केटाव माबायदि डिजाइन नांगौ मोनगोन नोंथांमोना। नै इसिमबो आरो नै माबायदि मोनदों नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामगोन लोगोफोर। नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। नैबेयाव किटचेननि हायलायबाय आरो बायदिसिना बथलला गासिखौबो किटचेननि बुस्थु मोनजोबगोन बेयाव। सेवाइफोरबो मोनगोन नै। बाय 2 get 1 फ्रि अफ मोनदों आरो। जा नायगासिनो नै सासेया। माबायदि सिम्पु नांगौ नै लोगोफोर। नै जों दायो सानफ्लावार रेस्टुरेन्टाव हाबबाय आरोना जानो नेगासिनो दङ। नै जों चिकेन बिरियानि जानो नागिरदों। जों जाखांनायखौ नायनाव लोगोफोर। बिराद दसा जाखांबाय बे नै आंनिया स्लिम कफि। हटेलनि डेक'रेसनखौ नायनो हागोन नायलाय। कोरियाय जिसास क्राइस्ट।
पक'रा जानो नागिरदों नै स' भिडिअखौ आं गोलाव खालामबाय थाला बेसेयावनो फोजोबबाय बाय बाय